दिनै 16 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव जम्मु काश्मीरनि ड'डा ओनसोलाव सासे मावख'गिरिजों लोगोसे 4 रौनियाफोरा मुंख्लं। थांनाय 35 साननि उनाव ड'डा ओनसोलाव बेयो 4थि खेबनि मोगा-मोगि। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला राष्ट्रीय राइफल्स आरो जम्मु काश्मीर पुलिसनि स्पेशियल अपारेशन ग्रुपआ जथायै समबारनि मोनाबिलियाव नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। ड'डा सोहोरनिफ्राय प्राय 55 किल'मिटार गोजानाव दिसा अरन रेन्जनि दारी गेट उरारबागियाव उदखारि आरो सान्थ्रि हान्जाफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जायो। बे गावलायनायावनो 4 रौनियाफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो बिसोरनि गेजेराव 4आनो जिउ खोमानो गोनां जायो। नैथियाव आसामनि मेट्रिक आनजादाव एबा HSLC आनजादाव 75 जौखोन्दोनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। फरायसाफोरा 2024 मायथाइनि आनन्दराम बरुवा बान्थानि थाखाय अनलाइन आर'जलाइ होनांगोन। 75 जौखोन्दोनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरा बान्थानि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। फरायसाफ्रा 15 जुलाइ 2024 निफ्राय 25 जुलाइ 2024 हर गेजेरसिम बे बान्थानि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। थामथियाव सनितपुराव ट्रेक्टरजों सौग्रावनायाव सासेनि जिउ खहा। थांनाय समबारनि मोनायाव सनितपुराव लामानि जाब्रबथाय जायो। बे जाथाया मैया मोनायाव सनितपुरनि दारी खाथि फालें गामियाव जायो। ट्रेक्टरजों सौग्रावनायाव सिबा मिलि मुंनि सासे लाइमोना जिउ गोमायो। जाब्रबथायनि उनाव ट्रेक्टरनि सालायगिरिया खारखोमालाङो। सारदुवारा पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो, नाथाय सालायगिरिखौ नागिरना मोनाखै। पुलिसआ गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। ब्रैथियाव तामुलपुर कुमारीघाटा फरेस्ट बिफाननि बिबानगिरि आरो मावसुमाफोरा पुलिसजों हमजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमनानै दोननाय दंफांखौ सिखावै फाननायनि अजदाव हमजायो। तामुलपुर हाग्रा बिफाननि रेन्जार बिरेन बर' आरो 3 हाग्रा बिफानाव मावग्राफोरा। बाथियाव आसामाव खुंजानो गोनां 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड थिसनथायनि थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद एबा ADRE नि सिलेबासखौ फोसावनाय जाबाय। स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन आनजादा सिलेबास आरो सोंथिनि पेटार्नखौबो फोसावबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 3थि थाखो आरो 4थि थाखो थिसनथायनि सायख'नाय आनजादाव गासै 150 MCQ सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथिनि हेंथायै 1/4 नम्बरनि नेगेटिभ मार्किं थागोन। जेरै 1 नम्बरनि सोंथिनि फिननायाव गोरोन्थि फिननाय होयोब्ला 0.25 नम्बर दाननाय जागोन। मोनफ्रोमबो सोंथियाव मोनसेनि बांसिन फिननाय सायख'बा गोरोन्थि फिननाय होनाय हमनाय जागोन। बे थिसनथायनि गासै लेभेलनि सायख'नाय आनजादा 3 घन्टानि आनजाद जागोन आरो आनजादनि सोंथि बिलाइया इंराजि, बर', हिन्दी, असमिया, बांला रावजों जागोन। बेचेलर्स डिग्री थाखोनि आनजादनि सोंथिया गासै 150 थागोन आरो गासै नाम्बारा 175 जागोन। बेचेलर डिग्री थाखोनि आनजादनि थाखाय सशियेल स्टाडिजनिफ्राय 30 सोंथि, जिकेनिफ्राय 35 सोंथि, लजिकेल रिजनिं एन्ड एबिलिटिनिफ्राय 20 सोंथि, साधारन सानखान्थिनिफ्राय 30 आरो इंराजिनिफ्राय 10 सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथियाव 1 नम्बर थागोन। आरोबाव रिडिं कम्प्रेहेनसियन एन्ड इंलिश लेंगुवेजनि मोनफ्रोमबो सोंथियाव 2 नम्बरै 25 सोंथि थागोन। एचएस थाखोनि थाखायबो 150 सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथिया 1 नम्बर जागोन। बे थाखोनि आनजादनि थाखाय सशियेल स्टाडिजनिफ्राय 30 सोंथि, जिकेनिफ्राय 30 सोंथि, लजिकेल रिजनिं एन्ड एबिलिटिनिफ्राय 20 सोंथि, साधारन सानखान्थिनिफ्राय 35 आरो इंराजिनिफ्राय 35 सोंथि थागोन। HSLC थाखोनि आरो ड्राइभार मासिनि थाखायबो 150 सोंथि थागोन आरो मोनफ्रोमबो सोंथियानो 1 नम्बर जागोन। बे थाखोनि आनजादनि थाखाय सशियेल स्टाडिजनिफ्राय 20 सोंथि, जिकेनिफ्राय 30 सोंथि, लजिकेल रिजनिं एन्ड एबिलिटिनिफ्राय 20 सोंथि, साधारन सानखान्थिनिफ्राय 30 आरो इंराजिनिफ्राय 30 सोंथि आरो रड ट्रान्सपर्टनिफ्राय 20 सोंथिफोर थागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।